जोंथिनि TSF नि प्रतिनिधि आं साक TSF नि प्रेसिडेंट बिशकुमार देबरमा ताई जोंनि सेंट्रल कमिटि नि टम देबरमा दिनै आरो फाइमानि डाइरेक्टर अफ इंडस्ट्री कमार्स डिपार्टमेंट अफ फाइका दिनै जागा बर' कायसा एडभार्टाइजमेंट खालायगा ATM होननाय एसिस्टेंट टेक्नोलॉजी मैनेजर और पोस्ट सिनी ST रंगनि बागै 18टा बरक रिजर्वेशन ना रखा और रिजर्वेशन सिनी बरक न लांग जागिया जतय टोटल 8 जना लांग जाखा आबनि बागै जों दिनै आबनो चाइटुगै नायनि फाइमानि यागुलो मान जाखा बरकनि बुल बरक सिकार खालायगा इनका बरक जोंना अपॉइंटमेंट देखा नेक्स्ट मंडे आसालो जों मा टक खालायनाय फादर प्रोसेस इनका आबनो सॉल्यूशन खायरना कगु इनका कग्रनाय इनका तपन दास मेंबर सेक्रेटरी सरकार कोटा कोटा तमान टोटल 18टा ST रंग ST रंगनि बागै 18टा रिजर्वेशन दं माने ओ जागा पूरा रिजर्वेशन तलां जागिया आबागै जों मालायना फाइका बरक जिना कुटानो साबना तलां दं आबनि कुनु क्लियारिफिकेशन करे ताऊ क्वालिफाइड दिलामा दं जोंरो जे फाइमाने कारण तो साखासिनि प्रेसिडेंट यदि और टोटल 58 पोस्ट आ जगह से ST नि 18टा पोस्ट दं माने असिस्टेंट टेक्नोलॉजी मैनेजर सॉफ्टवेयर आ जगह तब जे रोस्टार पॉइंट मेंटेन खालायनो थाखाय बरक जे पूरा पोस्ट नुरना नांगौ एंड इवेन ताइ कैसाखाय जुदि गोबां मार्क मानजाक दं हांखाय बरक आबनो UR रना नांगौ जों नुखा और 18टा नि जगह बर 8टा रो सिनि बरंनो रेखा ताइ 10टा विदाउट एनी नोटिफिकेशन चिनी क्वालिफाइड बरक दं आ जगह नोटिफिकेशन सिजा ST जुदि 50% जुदि मार्क मांग हांखाय बरक क्वालिफाइंग नाय चिनी क्वालिफाइड कैंडिडेट्स गोबां दंबो बरकनो रियाविनाय बरक आ जगह गुबुननि कैंडिडेट रेखा आ सीट बैकलॉग बो थांजागिया पूरा 58 पोस्ट ब्लैंक हेपेका ताइ 8टा से 8टाव सिनि बरनो रेखा आ जगह ताइ 10टा पोस्ट सिनि रिस रिली एकदम बर आरो आलगा बरनो दाइ पेका ताकाय आरम बिसंग जों नुकजाखा जारे ST सिलेक्टेड जोंनाय आरम बिसंग हाईएस्ट मार्क चिनी ST नि बिसंग मास मांगनि मानजाक दं बरना UR लांग थाय बरनाव UR लांनिया नाका ओ बेफोर जों ताबुक सॉफ्टवेयर नि सेक्रेटरी जनरल मालायन थाखाय TSF नङैनाय और सिनि जे कैंडिडेट्स दं जे एग्रीकल्चर नि कैंडिडेट्स सिनि सेक्रेटरी जनरल तिनि साका अम बो सॉल्यूशन खायरनाय जोंनो मानडे नि अपॉइंटमेंट देखा जों मानडे जरा बरंनो नायसिंनाय मानडे नि बिसंग जुदि सिनि रोस्टार पॉइंट मेंटेनिंग यांगाखाय जुदि बरक संनो जे कग्रमान मते कगनारिं यांगाखाय TSF बसकांगो जा स्टेप नां जों बसकांगा खुंनाय अबनो जों जे सिनि लुखरंग सिनि साखलायमु